फैनानै बोरै मोनदों जेनेबा? बरियाना जायगाया? बिथाङा ओरैनो खनबेसे फैखो जेनेबा फैनाया? सयबारसो जाबायदां। सयबार जाबाय आरोना। थारमाने होमबा फैनानै दा जों फैबाबो बेलेगाराव फैनानै दा जोङो जानाय लोंनायखौ जों मा खालामो जगार खालामाखै? खालामबायलै, थांनानै खालामहैसै। जागोन दे, बिथांनिसिम गोजोननाय थाबाय आरोना गाइस। माने एसे रेस्ट खालामदों आरोना लामायाव। दा जोङो माबानि दालां मोनबाय आरोना, बालाबोखांग्रा दालां होनो जा। माने गाय जायगाखौ जोंथ' मिथिया नालाय मा जायगा, जोंथ' बहुद फैयो होमबाबो जोङो बेफोरखौ खबर लाया आरोना। जा माने जों थांसिगोन आरोना, नोंसोर सब भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। जों एसे रेस्ट खालामदों आरोना, बिराद खस्थ' नालाय गाइस फैनायाबो। खस्थ'थ' नङा खस्थ'आथ', होमबाबो एसे जोङो मोजां मोननानै जों एसे बुंनाय जाबाय आरोना। होमबा सब भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस। हेलौ गाइस, थारमाने जोङो बेलेगराव फैबाय आरोना। नोंसोर खिन्थु नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। जोङो सोर सोर फैदों, बिराद बुरजा मानसि फैदों आरोना गाइस। नोंसोर जोंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। सब देखायलांगोन, बिराद मानसि फैदों आरोना दिनै। बेसेबां गारि नायनो आरोना गाइस। दा जाय फैनो गोसो दं फैबानो जाबाय आरोना जोंनि कार्बि आंलंआव, जोंनि कार्बि आंलं बेलेगाट वाटारफल होनो आरोना गाइस। सोर सोर फैनो गोसो दङ फैबानो जाबाय आरोना। बिराद इन्ट्रेस्ट आरोना सेंग्रा सिख्लानि थाखाय आरो बोराय बुरैनिबो थाखाय मोजां, फुरा इन्जय लाइफ खालामनो हायो आरोना गाइस। सोरबो फैनो होनबा सोरबो हागोन आरोना। बिराद बरिया आरो जायगाया। जों फैनानै जों गोसोखौ मोजां मोनबाय आरोना। दा नोंसोर फैनो हागोन आरोना। दा फैनो गोसो फैबानो जाबाय आरोना। होमबा देखायलांबाय थागोन आं भिडिअखौ, सब भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। Oi guys, जों हेपि निउ यार, जों हेपि निउ यार, हेपि निउ यार ना गाइस। हेलौ गाइस, दिनै फैलायबाय आरोना जोंहा बेलेगाराव आरोना बेरायनो। नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइसफोर। थारमाने जोंहा फैनानै जोबोद इन्ट्रेस्ट मोनदों आरोना गाइस। बिराद मानसि फैदों आरोना दिनै। ओमफ्राय नोंसोरो मोजां मोनोब्ला आंनि एमआर ब्लग 100 के चेनेलखौ मोजां मोनदों साबस्क्राइब खालामबानो जाबाय, लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरोना। आं होमबा भिडिअखौ देखायलांबाय थानोसै, सब भिडिअखौ नायलांबाय थाबाय आरोना गाइस। गोजोननाय मोनदों आरोना। गार्लफ्रेन्ड लाबोआखै? गार्लफ्रेन्डथ' लाबोआखै, खिन्थु सासे सिख्ला दङ, एकदम फाग्ला जालायदों। दङ नोङो आरोना। बिथाङा एसे मोजां मोनदोंमोन आरोना। दा मोजां मोनबालाय बोरै मोननो आरोना। जोङो फैदों सानैल' फैदों आरोना। ओइ एसे माबानि मा होनो बेखौ बहा थांखो बहा गोमाखो आं जेबो बिथाङा फैनानै होमबा गोसोखौ सानजोबबाय आरोना। मिथिला। अके, बिथांनिफ्राय साबायखर थाबाय आरोना एसे जोबोद। राहाखौनो हेलौ गाइस, दा जोंहा थाबायलांगासिनो दं आरोना, थाबायलांगासिनो दं आरोना। दा बै माबा थांसिन आरोना जोंहा, मा होनो बेखौ, गारि लाखियाव थांसिन आरोना गाइस। बिसोरनो देखायलांबाय थानोसै आङो भिडिअखौ। दा जोङो दै गग्रानिफ्राय फैबाय आरोना, वाटारफलनिफ्राय फैबाय आरोना गाइस। माने जों थाबायलांगासिनो दं। नोंसोर होमबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। गाहायाव बिराद मानसि दं आरोना, देखायलांबाय थागोन आरोना आङो। स' भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। सोरबा आंखौ आखाय हमफैदों, मेंनाय गोसो जिराय होफैदों। आरोना एसे इन्जय खालामफैबाय गाइस। बेखौ जिउ नालाय गाइस, माथो उफाय आरोना, जिबन। नेयै। बेलेगाराव फैदों गाइस। सिंगेल जिबन ना दुखुथिया जिउ, मा जानो एम्फौ खुगानै गाइस, बेदर थेदर दंजोबो नै दिनै आरोना। खिन्थु मोनसे खोथा आरोना गाइस, जाय जाय जानो गोसो दं फैबानो जाबाय आरोना जोंनि बेलेगाराव। आंनि कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय। मा होनो आरोना गाइस, दुखुथिया जिउ, मिथिबायना गाइस? आंनि दुखुखौ सोर मिथिनो? रावबो मिथियालै, मिथिबायना? सिंगेल जिबन, आंनि दाहा दुखुआवसो मा दाहा दं नोंसोर जेबो मिथियालै गाइस, मिथिबाय? नोंसोर आंखौ सानोब्ला मोजां मानसि होननानै सानो। आं सिंगेल जिबन नालाय गाज्रि जानांबाय, दुखुथिया जिउ। मालायफ्रा जरा जरा बेरायनाय नुयो जों बेलेगारफ्राव फैबा। जोंहा मा, जोंहा बेखौनो साननानै जोंहा दुखुथिया जानानै लोंलाबायनो गोसो दं। नै लोंनो गोसो दंबा दा फैलै गाइस, बेलेगाराव थाबनो फै गोख्रै। सिंगेल जिबन ना। सहैनोल' सानै सानै आं फैफिननो आं बावगोनसो नामा? सोरांखौल' नेयै नेयै आं नोजोरा लाखाबाय आरोना, बिथाङा लाखाबाय आरोना। जोबगोन नामा? मा मा नांगौ लाजोबखाबाय आरोना गाइस। सानै सानै आं मा जानो आरोना सिख्लाफोर, हेपि निउ यारनि थाखाय 450नि गंनै लोंबाय जोङो, जाबाय गाइस। फैनानै गोसोखौ जों मोजां मोनदों आरोना। मा नोंसोरो आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। जोबोद बिराद इन्टारेस्ट आरोना, बरिया बरिया आरोना। जों मा नांगौ जों लाबोजोबखाबाय आरोना गाइस। थारमाने बहुद मानसि फैदों आरोना गाइस, बहुद मानसि फैदों आरोना। बहुद इन्जय खालामनो हागोन आरोना गाइस। जोंहा दिनै लाबोजोबदों आरोना। नोंसोरो होमबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस। मा मा दङ नुलांबाय थागोन आरोना गाइस, देखायलांबाय थागोन। होमबा भिडिअखौ सब भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। माने जोङो दिनै गाहाय गोजौनिफ्राय ओंखारबोबाय आरोना, जों गाहायाव थांसिगोन। बिराद मानसि फैदों आरोना दिनै, थारमाने आङो देखायलांबाय थागोन आरोना। बिराद मानसि फैदों आरोना गाइस दिनै। बिराद सांगा सांगा दंथारो आरोना सिख्लाफ्रा, मा होनो आरोना गाइस, बिराद बरिया बरिया दंलै, लानोसो लुगैलायबाय आरोना गाइस। इदि एसे सा भिडिअ सागोन खैजोन एसे हा अह खैजोन एसे आरोना इदि एसे सार इदि ना खैजन? सारिजन। सारिजन अ थांदे। जोंहा दिनै गामि खाथिना फैदों आरोना, गामि खाथिनि साइडआव फैदों आरोना गाइस। थारमाने एसे एसे भिडिअ लानाय जाबाय आरोना, सिनायनाय नालाय गामि खाथिनि गाइस, मा होनो आरोना, ओंखायनो एसे भिडिअ लानानै देखायनाय जाबाय आरोना। नोंसोरबो बिसोरो फैदों आरोना, बिसोर फैदों आरोना, बिसोर जायखंनि आरोना गाइस। दा जों गाहायाव ओंखारलांसै आरोना, नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। गोमोरहां नोंनि बे सावगारिया मानिबा गाबजों जाखांफिनबाय रानलांनाय।